Yes, I'm always ready. दे होमबालाय जागाय दे माबायदि बिनानाव बेलाय माइसि बादुलि बेलाय खामानिबो मावनो दामानिबो मावनो एसेबो रोङा खालि मबाइल नायनायावल' रोंखाराखा माबायदि बिनानाव बेलाय माबायदि सिख्ला बेलाय गिलु बालुलाय खालि मबाइल' खालि गेमावल' उदां उदां थानानै हौवा बरायग्रा हौवा बरायग्रा बेनिफ्राय समबाराव लांनानै मंगलबाराव दोनफैफिनजाग्रा दोनफैफिनजाग्रा बिदिनो लाजि फोनांबाय दा आंखौ लाजिनोबा रोंदों हे खामानि मावनोबा रोङिखौ लाजियानो नै बे मैगङा बिराद मोजां लाब्रा भाजि बानाय बेनि उनावसो नों मबाइलखौ मोनगोन मिथिबाय जागोन दे आच्छा बारु टाइमानि लारु आं नेवलामोननि न'आव थांनोसै मानि थाखाय आफा नेवलाखौ बिनि थाखाय फसायबाय आं नोंनि फसायनाय हौवाफोरा आंखौ फसायानो दालाय माथो हंलाया आंखौ समबाराव लांनानै मंगलबाराव दोनफैबाय नाथाय नेवलाखौथ' नोंनि थाखाय बेयावसो लाबोनानै दोनफैगोन ना नेवलाया ओरैबाबो माहाजोन न'खरनि फिसाजो नांगौनि जियानो जाया मानो नों आंनि बिनानाव जाबाय जेब्ला नोंबो माहाजोननि फिसाजोनि टेग मोनफाबाय नङा होमबा बेनिखायनो नेवलाया नोंखौसो उल्था मोदाय जेबायदि सिबिगोन आं नोंनि मोजांनि थाखाय सानै हौवा हौवा नायनानै होबाबो हौवाफोरानो नोंखौ गारोबा आं मा खालामनो नाथाय नेवलानि खेथ्रआव बिदि जाया बेनिखायनो नेवलाखौ नोंनि थाखाय आं लायनोसै रायजो राजाफ्राबो नोंखौ नेवलानि थाखाय बिराद फसायबाय नङा होमबा दिनैसिम आं मोसौनि खिखौनो मोजाङै नायफेराखैलै माथो होननानै बुंबावनो बिदि मावा दाङालाय बोरै थाथारखो नोंलाय बोराय मांग्रांग्रांनो दाथ' नोङो बादालिखौ फिसिनो थाखायथ' खामानि मावनांगोनहाय जेब्लासिम नोङो खामानि मोजां मोना बे न'आवनो थानांगोन मिथिबाय थफि आं बेवहाय बोरै थाबाय थानो ब्रा लासिंसिंलाय माखौ लाजिनांगौ जाखो खामानि मावनो रोङियासो लाजिनांगौ दा नों हालबो एवनो रोङाबा बोरै जानांगौ जाखो नोंथ' हाजिराबो मावनो रोङाहाय आं मावफेराखैलै मावनायालाय बेनिखायनो खामानि मोजां मोनसान्दि जोंहानावनो थाथ'दो आरो नाथाय आं माबोरै थाबाय थानो ब्रा माबोरै थानो नोंहा बादालिनि अबस्थाखौ नुवाखै आरो बादालिखौ अननानै नों जोंहा न'आवनो थाथ'दो आरो खामानि मावदो मिथिबाय नों बेफोरबायदि खामानि मावनो रोङालासिनो थाबाय थाबा आरो बादालिखौ बेफोरबायदि अबस्थायाव लाबथिंबाय थाबा बहाबाफोर माबाफोर नोजोर नांनानै माबा माबि जाबा मा जानांगौ जाखो बेनिखायनो नों बेवहायनो थादो ओमफ्राय हालेवनो सोलोंदो मिथिबाय आं हालेवनो रोङालै आरो खेबसेनो हालेवनो रोङाना खेबसेनो रोंनाय मोनबालाय आं हालेवसिगौमोनलै बेबो नंगौ आरो बारिनि हाग्रा बंग्रा ओमफ्राय आलि खोदो आरो दाथ' दैलां बोथोर सफैबायना आं नोंखौ बमब्रमाजों थिनहरफागोन मिथिबाय दा आङो अफिसाव थांनोसै नोंसोर न'आवनो थाथ'दो दे जागोन दे अके बाय बाप्पावै माबोरै मावना जानांगौ जाखोब्रा आंलाय आं मालाबाबो सान्दुंनि खामानि मावफेराखै मालायफोरखौसो अर्डार होयो दिनै आंहासो अर्डार होजाबाय माथो आरो बेबो हिनजावनि बिब'नि न'आवलाय बोरै थानांगौ जाखोब्रा लासिंसिं होद थायालां आंहाबो गन्थं दं थपिराम आब'आ अफिसाव थांबाय नामा औ थांबाय दासो ओंखारलांदों ओमफ्राय मा सानखो थपिराम मा साननो माने माथो नोंसा नोंबो दावस्रि देलाया गावसानाव साननैसो थानो होदों आरो आंखौ खामानि मावनो होदों न'खरनि आं हले बेफोरखौ सुखुवाना माथो जानो गुमैयाबो आरो आब'आबो अफिसाव थाङोना बेनिखायनो नोङो मावनानै होथ'दो आरो आं बेफोरबायदि मावनानै होनो बायोलै बिदि दाबुं मिथिबायना मावनानै जायाबा जोंनि फैनो गोनां आलासिखौलाय बोरै फिसिगोन दे जोङो दाथ' जों सानैनिल' खोथा फैलाना फैनो गोनां आलासिया खस्थ' मोनगोन ना नों जुदि खामानि मावाबा नंगौथ' आरो मानसि फिसाया आंखौ बिदि आलाय सिलाय नुबा बिराद दुखु मोनगोन ना बेनिखायनो आङो थांनानै माबा माबि मावहैनोसैलै बोरैलै खदाला आलि खोहैलाबायनोसै आं बारियाव दङ खोमा होमबालाय आलि खोहैलाबायनोसै आं नों रोंगोन आरो हाखौ सिनायो आरो नों मानो सिनाया जानो गोदो बमब्रमाजों आं ना बोननाय गोसोआव दङ आं बेनिखायनो हाखौ मोजाङै सिनाया आलि खोहैलाबायनोसै आं आंबो थांफागोन नोंखौलाय मानो नांगौब्रा नों न'आवनो थाबाय था आंबो थांफागोनहाय मा उन्दु उन्दु थाबाय थाबा बोरैबा मोनो आच्छा दे होमबालाय आं बारियाव खदालखौ नागिरहैग्रोनि अके दे आयौ हाबा मावनो रोङा गारानो मा मावनानै जागोन बियो आंथ' हानायबा मावनानै होफागौमोन दा आंबो हाया जाहैबाय जि जाबाबो थाहैफानोसै आं बेजों दुब्लियाव बोरैबा आथिं आखाइफोरखौसो जावख्लाबबायना लागोन बियो ओरैनो फाग्ला फाग्ला खामानि मावखायो बादालि नै थपिरामा रेडि दा बोरैबा जावख्लाबलाबायना लानाङा
जावख्लाबो नामा सोलोंगोनब्रा बे बोरायखौ देखायनो नांगौ आंखौ जेबो मावनो रोङा होननानै सानदोंना बियो गावनि फिसालाखौनो हिनजाव गदाय लानानै बिराद दुगाथार बे बोराया गावनि बिफाखौ बिदि बुंनो हामा मा होनालाय होनगोन आं जियानो जादोला फैदो थांनोसै फोथाराव दे बेसे फैसा नांगौ नोंनालाय नोंना जेसेबां दं एसेबां हरदो आंनाथ' बारा गैयालाय 1000 मोनगोन 1000 माने एसेबां बुरजा फैसा नांगौ नोंनालाय नों आंखौ अनोबालाय औ अनो होमबालाय अनोबालाय हरदो आरो मानोथो सोंबाय थादों जागोन दे आङो गाबोन हरगोन जागोन दे गाबोन आं स्कुलनिफ्राय फैनायनि उनाव नोंखौ लोगो हमगोन दे टपिराम बस बहा थांनो नागिरदों दुब्लियाव आलि खोहैनो नागिरदोंलै माथो खालामनो नोंना टपिराम बसआ एसे गोदाव सोराव जानानै दं मानि थाखायब्रा बस मानि थाखाय माने खामानि मावाबा मोनजायाना बेनिखायनो खामानि मावनांगौ आरो नों दा बेफोरखौ मावफेराना टपि बस मावा होननानै थाबा जाया माबाफोर जादों नामाब्रा टपि बस माथो बुंबावनोलै माबा माबि जादों बेनिखायनो एसे खामानि मावनो नागिरदों आं आरो नोंजों मोनसे खोथा दङमोनलै मा खोथा बस बहाबाफोर खामानि दङ नामाब्रा नोंखौ बिराद खामानिनि खोथा मिन्थियोना माबायदि खामानि बस जायखिजाया जि खामानियाव मोनो फैसा बे खामानिखौ नागिरनानै होदो आरो हाजिरासो दङलै बस नों हाजिरा मावनो समायाना समायाबाबो मावनांगोन मिस्ट्रि जगालि जानो नामा बस मिस्ट्रि जगालि औ बस सानसेयाव 400 थाखा मोनगोन होमबालाय नागिरनानै होदो आरो मिस्ट्रि जगालिखौबो आङो दायनो रायलायनानै होनो हागोन नोंनो नों टेनसन लानाङा बस आंबो नोंजों खामानि मावफागोन आच्छा दे दिनै दुब्लियाव आलिखौल' खोना फैनोसै बेनि उनाव गाबोननिफ्राय मिस्ट्रि जगालि थांफानोसै आंबो अके बस हेलो কি কইছে ক্রেডিট কার্ড এই মুখ নালাগিলে ক্রেডিট কার্ড নালাগিলে মুখ মই নাজানিলে মই নাজানিলে মুখ ক্রেডিট কার্ড নালাগিলে মই খেতিয়ক মানুষলে মই খেতিহে কৰে মই চাকৰি নকৰে মুখ নাজাচিবিলে মই ক্রেডিট কার্ড নলইলে মই দুখীয়া মানুষলে মই এখন নাজানিলে बापावै सन्थ'लाव माहाजोन जाथारबाय माथो बेंकनिफ्राय फन खालामलायथारदों मालाय क्रेडिट कार्डनि माबा क्रेडिट कार्ड जासिहरबाय थायोलै बेंकनिफ्राय आंनो नाङालै बेफोरखौ ओमफ्राय नोंहालाय खदाल लालायनानै बे दुब्लि बारियावलाय मा मोनफैदोंब्रा दुब्लि बारियावलाय मानो फैयो मानसिया खामानि मावनोब्रा आंबो आलि खोनो फैदों आलि खोनो फैदों होननाय बायदिसो खोनाबायलै आं खोमाया गाज्रि जाबाय खोमालै नंगौब्रा नंगौ आंखौ फोथायाबा आंनि हिनजावनाव सों नंगौ गसाय सानाथ' दिनै उल्था ओंखाराखैलै ओमफ्राय मानो आलि खोनो फैखो नोंलाय माथो बुंबावनोब्रा मानसिनि जिउ दसेनो सोलाय सोल' जानो गोबाव नाङालै दसेनो गोजौआव दसेनो गाहायाव माथो खालामनो ओमफ्राय आलिखौलाय बहा खोगोनलाय बमब्रनि हायावब्रा गसाय बारा सक जानाङा दे मावखानांगौ मानसिया मावबासो उदै बुङो मावाबा राननानै थायो गसाय माथो गियानिबो जाथारबायलै बिदि बुंद्रायनाङाब्रा सन्थ'ला लाजिनाय मोनोना उदैनि थाखायथ' मावना जानांगोन ना नोंहालाय मानि आंखाल जादोंब्रा दुब्लियाव फैलायनाय माथो खालामनोब्रा बाय गैया जानांसिगोन दे मावनानै जानायाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय हरखाबनो बिदि दुब्लि बारियाव फैनायखौ आसरित मोनदोंलां माथो खालामनोब्रा उपाय गैया दिनैनि राजाया गाबोननि फोरजा गाबोननि फोरजाया समफोरनि राजाब्रा थिक नोंबो सानसे सनानि न'आव थानो मोनगोन थिक बिदिनो आंबो दिनै फोथाराव फैनांबायब्रा दे मावनानै जा आच्छा दे थांनोसै आं आलि खोहैनो गसाय नंगौना नङालै जारला जाबायना आच्छा बार' थाइबानि लारु बे खेबाव मोनसे खोथा लानानैसो फैदों आं सिगाङाव जा जालांबाय बेफोरखौ बावनानै आगबारिनायानो मोजां जासिगोन नङा होमबा जोंलाय गाज्रि मोननानैलाय माथो खालामनो जों उन्दै थाखोनि मानसिफोरालाय जों गासिबो एखेयानो दे उन्दै जा गेदेर जा खोथायावलाय बुंनोलाय जोबोद गोरलै नाथाय बिदि नङा जों उन्दैफ्रा जेब्लाबो गादबनानै दोनजाखानायसो जों मोजां बुंबाबो जोंना रज'आ गाज्रि बुंबाबो बांसिन दाय जायो जोंनालाय बिदिनो थांसिगोन आरो दे जियानो जादोला आं मोनसे खामानिनि थाखायसो फैदों माने बे नेवलाखौ आंनि आन्दाराव खामानि मावहोगोन आं जेबो टेनसन लानाङा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय गासिखौबो आंनो होजोबगोन माथो खामानि मावनांगौ बेलाय खामानि माने आंना बिनानाव बादुलि दङलै बे बादुलिजोंनो हाबा होनो सानबायमोन आं बादुलि
बादुलि माने डेन्जार बादुलिखा ओंखाम ओंख्रिबो संनो रोङा बेनिखायनो आङो नेवलाजों हाबा होनो सानबाय आरोना बे बादुलिखौलाय आंनि फिसालानोलाय बोरै हाबा होनांगौ जाखो जोंनि न'खराव फैबाथ' मावनानै जाखानांगोन बे नेवला फिसायाबो जेबोखौनो मावा बे नेवला फिसानोलाय नोंनि बिनानावखौलाय मानो हरनांगौ जाखो नोंलाय बायदियाव नोंनि बिनानावखौ आंनि न'खराव हरोबाबो खस्थ'सो मोनफैगोन बेफोरखौ आं बुजिखाजोबदों नेवलाखौथ' आं मिथिखायो नोंसोरनि न'खरखौबो आं मोजाङैनो मिथियो नाथाय आंनि बिनानावखौ हाबा खालामोबा नेवलाजों लोगोसे नोंनि न'खराबो मोजां जागोन दा खोथाया जाहैबाय नेवलाया जोंहानाव थायोबा मोजां जागोन आंनि सासेल' फिसालाखौलाय बोरै दोनहरनांगौ जाखो नोंसानावलाय आंथ' बेलेग गोजानाव थाङाना गामि खाथियावसो आं नोंखौ नायफैबाय थागोन ना नों बेफोरखौ टेनसन लानाङा आं गासैखौबो खालामजोबनानै होगोन ना मासै मास आखाइ खरसा जानो फैसा हरबाय थागोन नोंनो आरो नेवलानोबोथ' खामानि नागिरनानै होखागोन ना आं इलेक्सनाल' देरहागोरथों गासैखौबो थिग खालामनानै होगोन आं न'खौबो पाक्कानि लुनानै होगोन आं खालि नेवलाया जोंहानाव गोरजिया थाहैबानो जाबाय आंलाय माथो बुंबावनो बिफायाबो गैला बिफायाबो हिनजाव गदाय लानानै बेंगलरावसो थाहैबाय बेफोरखौ बाथो बे हिनजाव अनग्रा मानसि नंखायामोन बियो बेफोरखौ ग्रह होननानै साननानै लादो बे ग्रहआ खारनायखायसो नोंसोरनि न'खराव मोजां मोनसे सुबिदा फैदो होननानै साननानै लादो जेरै आं नोंसोरनि न'खरनि थाखाय खामानि मावजोबनानै होगोन ना नों टेनसनखौनो लानाङा बै खेबसेबो बिदि बुंनानै लिंहरबाय उनावहाय माथो गिदिंनासो फैफिननांबाय ओइ खेबसे एसे घटनाया बेलेग जादोंमोन दा बेफोरखौ गोसोखांनांला दे आरो आं बै खेबसेनि जानानै निमाहा बिबाय बेफोरखौ गासिबो लोखि सारा हाफांनि थाखायनो जादोंमोन आंनि बडियाव हाबनानै जानला मानला खालामना होनाया आंलाय माथो बुंनो हाबावनो दालाय नेवला यस बस फावगालिखौ बावनो हागोन ना हाया नोंलाय बावनोथ' हानाय नङा बस थेवबो नाजागोन नाजानोनो नांगोन मानो होनोब्ला आंनि बिनानाव दावदैया एसेबां गाज्रि नङाना नायनो नोंनिफ्राय बोसोरनै बोसोरथामल'सो देरसिन जागोन जेबो नङा दे अब्लाबो आंनि न'आव थायोबा नोंहा बिराद लाबसो जागोन मिथिबाय ओरैनोबाबो नोङो माहाजोननि न'खरावसो थानो गोसो जाखायो नङा होमबा यस बस अब्लालाय माथोबाव इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो हाबाखौ होना होनोसै आं यस बस दे होमबालाय आं थांनोसै दे नेवला बेफोर गासिबो माबा मोनसे फाव फान्दायनायसो नङाथ' मानो फाव फान्दायनाय जानांगौब्रा नों गोजोननायसो मोननांगौ ना आयै नोंनि फिसालानि सिमा जाफुंबाय होननानै नोंनि फिसालाया माहाजोननि न'खरनि फिसाजोसो लुगैखायोमोन नङा होमबा अब्लाबोहाय एसेबां गिदिर माहाजोननि फिसाजोखौ लानायाबो गोरलै नङा खामानि दामानिखौनो मावनो रोङाबालाय नोंलाय बोरै हाबा खालामनांगौ जाखो होमबाबो माहाजोननि न'खराव थायोबा माहाजोननि मानसिजों सोमोन्दो लाखिबा माहाजोन जाखायो नै जोंहा न'खौबो फाक्का लुनानै होगोनबा नों टेनसन लानाङा ना आं नोंखौ नायफैबाय थागोन बांद्राय लुगैनायाबो गाज्रि एसेबां बादुलि माबाफोर बेमारसो दंखोमायो खोमा बेनिखायनो नोंनो जासियाखैथ' बेखौथ' आं मिथियाना दा बेमार थाबाबो जेबो नङा आरो थैबा आंहा गोदान मोनलायगोन बिदिसो ना बिफानि आखल बायदि जानो नागिरदों नामा आं दावदै मेदामखौनो हाबा लानोसै नामा आं जेबो मिथियाहाय देनां माबाफोर जायोबाबो गेदेर गोलाव गोनांनि मानसिफोरजों जोंफोरबायदिया जुजिनोबो हाया मा मावो हारसिङै मोजां सानना मावबानो जाबाय जागोन दे आं टेनसन लानाङा आंलाय माथो होनबावनो बापावै मेंबायलै ससे खोनायावनो मेंबाय आयै माथो ससेल'था जाथारदों आं खोफेराखैलै बेनिखायनो मेंनाय मोनबाय दसे रेस्ट लाथ'नोसैलै मेंबायबो आयै दे होमबालाय जिरायथ'दे आंथ' बेफोरखौ गोरलैयैनो खोनो हायो नाथाय दा लोगोआव मानसि फिसा दङ नालाय बेनिखायनो आं खस्थ' मावथ'ला आं नोंखौ खस्थ'बो मावनो होआब्रा गावनि हिनजावखौ खस्थ' मावनो होनाय हौवा मानसिया हौवायानो नङा बेनिखायनो नोंखौ खस्थ' मावनो होआ आं हायाबाबो जुजिगोन गाबोनथ' नोंथ' हाजिरासो मावनो ओंखारबावदों हागोन आरो नोङो मिस्ट्रि जगालि जानो हायाबाबो हानांगोन माथो खालामबावनो सानसेयाव 400 मोनोबा साननैजों 800 सानथामजों 1200 सानबाफोर मावनो हाबा एसे खरसा ओंखारलायगोन ना नों बांद्राय सानबाय थानांला मिथिबाय आब'नि न'आव थाथ'गोन ना जोंहा ओहो माबोरै थानांगौ जाखो जोंहाबो फेमिलि जाबायना बेनिखायनो भारा न' नागिरनोसै हागोन मानो हाया जानो गाबोन जुदि हाजिरा मावनो थाङोबा हाजिरा मावनायनिफ्राय एडभान्स लाग्रोनोसैब्रा बिनि उनाव भारा न'खौ लानोसै आं बिदि मालायनि न'आव थानो बायोलै माथो खालामनो थासारियानो जुदि थाहोबायबा उपाय गैया नोङो मालायनि न'आव थानो बायो होनबानो जायाना जियानो जाया मानो मालायनि न'आ गावनि न' बायदि जाया गाव न'आव थानाय बायदि जायालै गोसो बायदि जाया आब'नि न'सोहाय जेबो नङा होमबाबो आं उसुबिदा मोनोना बेनिखायनो आं गाबोन एडभान्स लानोसै रुम भारा नागिरनोसै आं नोंखौ बिदि गोदाव सोराव दोननो बाबायलै आं आब'नि न'आव गोदाव सोराव जाया माथो साननैसो आब'नि न'आव थानानै खामानि मावनानै फैसा जाबानो जों भारा न' नागिरनोसै बाल
अब्लाबो आं बोरैबा उसुबिदा मोनथारदोंलै नोंसा नोम्बरनि न'आव थानो जेबो नङा दे इसिबां साननो नाङा आच्छा दे नायनोसै होमबालाय खिन्थु आं बिराद मेंबायलै होमबाबो खोथानोसै बिदि जिरायनानै थाबाय थाबा जाया बे बोराय इसिबां अहंकारिना हिनजाव गराय लानानै आंखौ सैया खालामदों आंबो देखायगोन माहाजोन जानानै उनाव देखायबाय थानो हागोन गिबियाव नोङो खामानिखौ मावग्रोदो आरो खेबसेनो सोरनिबा सायाव खिथेर होखानो हायाथ' बेनिखायनो खामानिखौ मावदो गोसो होनानै गासैबो मोजां जागोन आच्छा दे नों बुंनाय बायदिनो जाथोंसै